मिथिखासिगौ नों माब्लाबाबो गिदिंनानै आंनिसिम फैफिननाय नंखाया होननानै। थेवबो बोदोर गोसोआ बे खोथाखौ मिथिसेयावबो नोंखौल' नेनानै थाबाय थायो। आंनि बे फाग्ला बायदि गोसोआ नोंखौल' मोननो हास्थायो। नों मिथिगौना बे बुहुमनि मोनसे गोब्राबसिन खामानियानो जादों नोंखौ बावगारनानै गोदान आगान सुरनानै सिमां सुजुफिननाय। बे जोनोमाव नोंखौ गावनि जिउनि लोगोरि खालामना लागोननि मिजिंआ बायफ्लेलांबाय। नोंनो होनाय रादाया गासैबो फैमालनि हांमाजों सुजुबाय। आंनि जिउआव आंनि गोरबोआव गासैबो दाहानि अरा खामग्लिलांनो हमबाय। आं मिथिगौ नों आंनि माब्लाबाबो गिदिंनानै फैफिननाय नङा। जेब्लाबो गोरबोआव नोंखौल' नेनानै थायो, जेब्लाबो बोसोबनो। नों थांनायनि उनाव सोरनिबा गोरबोनि दैमु अननाय नागिरनाया आंनि थाखाय दुंहाव बालाबारियाव बिदुंजों खामजानानै थानाय बायदिसो जागोन।